गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ गासै रायजो राजानिसिम बावहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। दिनै बे समाव आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान आरो भिडिअ लाबोदों। नोंथांमोनखौ खोनासंगोन एबा नायगोन होननानै आसा फारिनाय जादों। इयुनखौ जिउआव देरहानो दिदोम थांखियाव गसंनानै मोनफैफिनलायबाय आङो नै थांनोसैलाय उदालगुरि हरिसिंगायाव खामानि दं। ट्रेनाबो हाबफैबायानो नै मानसि जायो नै टंलायावबो एकदम फुंनिफ्रायनो बिराद ट्रेन गाखोग्रा मानसि दं। थांसैलाय उदालगुरि माने ओंखारग्राफ्रानो ओंखारनो मोनलायाखै। मोनफैलायबाय नै उदालगुरि। ओंखारलायबाय नै उदालगुरि। अखाबो हाबाय थादों एकदम हरनिफ्रायनो तामाम अखा हादों। जायगा जायगा एकदम माने दैबानाबो जादों। बिराद मानसि थेवबो नै उपाय गैया। आंबो जेने थेनेसो मोनफैदों टंला स्टेसनाव। दा नै बिराद अखालाय। उदालगुरि स्टेशननि अभारब्रिज बियो नै होंगो दोंगोथार बिरादनो एकदम जेब्लायबो मानसि जाखायो उदालगुरि स्टेशनाव। थांनायनि फैनायनि समान समान मानसि जाबाय थायो। आच्छा आं फैबाय थायो नालाय बिराद मिथिगौ आङो। होंगो दोंगोथार जायगायानो थोलाया थाबायनो। जों गावजों गेलेक्सियाव थाथ'फैलायबाय दिनै हरसेनि थाखाय। आंनि रुम नाम्बार नै 30 नं 30 बेयाव आङो हाबबाय, बेखौ लाबाय हरसेनि थाखाय। बेनिफ्राय दाहाय बेलासि खामानियाव ओंखारलांनोसै। मोजाङानो रुमा, गाज्रि नङा। एसिबो दं नै। 800 लायो बेयाव एसियाव। दसे नै ओंखारबोथ'बाय आङो दायो। दिनैथ' देवबार, उदालगुरिया बन्द'। रायन'आव ओंखाम जाना लायनोसै एसे। उखैनाय मोन्दों माथो। जाहैबाय दिनै बन्द'सो रायन'आ। सानदेआव बन्द' थाखायो उदालगुरिया। मा जानो मा जाथारगोन। जायखिजाया ओंखाम जाग्रा हटेल नागिरनि र'। बहा मोनजायो नायनोसै। हटेलै बन्द'बो जानो हटेला। उदालगुरियाव फैदों सुइट्स एन्ड फुड्स मार्ट बेयाव नै। मालिकआथ' सासेयानो जाहैबाय फंबाय जोंहा माबा रातुल नै उदालगुरिया। माब्लाबा नोंथांमोना फैब्ला बेयाव हाबनो हागोन। उदालगुरियाव नै खोब साफा मोजां। दिनै खाना साना जागोन जानो ओंखामफोर बैयाव? आच्छा बेयाव अनलि सुइट्स ना? आच्छा फास्टफुड जायो? फास्टफुड दङ? आच्छा बेयाव माने नैबेहाय बेयो ब्रान्सआनो आरो बैथिंबो मोनसे दङ। बेयाव अनलि सुइट्स जायो बेवहाय नै खोब मोजां माने नायनानै ला।
नै बैथिं गंसे दं बेयाव हाबफैबाय थाखायो आं हाबफैनायालाय नै बैखौ नाहरदो हनै अदाल ब्रिज बै मोनसे नैबेबो नै बे सिङाव माने एसि दङ मोजां फंबाय राथुलनि अदाल ब्रिजआव नै फैबाय बैथिं दहाय गंसे दिन्थिखांबाय आं नैबे गंसे माने मेना बे आरो जेनेबा नै सुइट्स दं बेयावबो सिङाव ओइ काकुलि मोजां ना दे नै मालिका नै काकुलिया जोंहा राथुल भाइनि मिसेस हो आङो बेयाव फैबाय र' सिङाव हाबनि आं दे काकुलि सिङाव हाबनि ভাত পানী হ'বনে ভাত পানী হ'ব ভাত চাত অঁ তাৰপিছত नै साफा खालामनायाबो सोलिबाय थादों बिराद मोजां बेयाव माब्लाबा नोंथांमोना जायफ्रा मिन्थिया फैनानै बेवहाय जाफैब्लानो जाबाय सब स्टेन्डार्डनि एसि दङ सिङाव मोजां दा आं अदाल ब्रिजआव फंबाय राथुलनि अदाल ब्रिजआव नै आङो ओंखाम जानो नागिरदों नै प्लेन राइस नै प्लेन दाल नैबे सालाद जाहैबाय नैबेयो मिक्स भेजिटेबल आरो चिकेन लकेल चिकेन ग्रेभि लाबोगासिनो दं बिथांमोना दा आङो जानोसै नै चिकेन ग्रेभिया सफैबाय जाबाय जों नै बसुमतारी ग्रुप सफैबाय बेखौनो सानैजों राननानै जाबाय जों नै नायदो बेखौ जाखांनानै दा जों रौथायाव होथारलांसैलाय एसे खामानि दङ औ बेनिफ्राय आरो फैनानै आरो हरिसिंगा माने थांनांगौ जाबाय जों जाग्रोनोसै रायजोफोर दाहाय रायलायबाय थानोसै बे जाहैबाय उदालगुरि टु रौता रड थांगासिनो दं जों नै बसुमतारीजों आंजों मालाबा बुसारनानै लोमलाजोबबावो बेबो बे जाहैबाय थांगासिनो दं बसुमतारीजों ओंखारथ'बाय आङो हरिसिंगा थांनि र' आमबागाव आदा आसाबा आंखौ नेगासिनो दं खोमा लामायाव हनै लांनो फैबाय जोंहा एक्टरा आदा आसाब दैमारि नै थांसैलाय ओरैहाय रायजोफोर फैयै दायो नै जोंहा आदा आसाब दैमारिनि न'आव स्टुडिअ'आव हाबफैबाय दा बिराद अखाबो हादों दिनै अयथासार अखा एकदम मोनफैगदोंल' बोरैबा बिनिफ्रायनो अखायानो अखा एकदम उपाय गैया दा खामानिखौ मावनोसै जोङो बेनिफ्राय नै माखासे फंबायफोरबो बेवहाय ओरैनो नायनो दंफैयो खामानि मावनायखौ नायनो फैदों बिथांमोनाबो जों मावलांबाय थानोसै नोंथांमोननोबो एसे सोरबा बादारिनि निजोम मोनाबिलियाव लोरगि थुयै दिङा जावनायखौ
दिदोम थांखियाव गसंनानै आंनि मुंखौ खोमसियाव नेवस्रांनो नाजाबोनायखौ बुहुमनि सुबुङा गोरोन्थि साननायखौ आंबो गाज्रि मोनाखै आंबो गाज्रि मोनाखै गोब्राबसिनै जिउ दैथुननि दाहारा दिङा जावलांनो आं दिनै मोनफैबाय जुजिनायनि गोदान थुलुंगा इयुनखौ जिउआव देरहानो इयुनखौ जिउआव देरहानो इयुनखौ जिउआव देरहानो फोथायनो हायै बुब्लिनि गोरोन्थियावबो थांखि दङमोन जानजि खाफ्रानानै गोजान लामा हान्थिसुलांनांगौ जोंहा इयुनखौ जिउआव देरहानो दाबोनो गुफुर दावथुआ बिरफैयाखै गोथों लामाखौ हास्थायै हास्थायै सिगांबोनाय दावहारुफोरा मावथि आखाइजों आखाइ हमज्लायनानै दालां लुनांगोन दालां सानसे इयुननि बिबार फिथाइया थारैनो जोंनि जाखागोन जोंनो नांगौ दिनै खौसेथिनि जांख्रिखांनाय नांगौ जोंनो खौसेथिनि जांख्रिखांनाय नांगौ जोंनो खौसेथिनि